खन्थाइनि मुं बेसेबां बेल दामबावगोन। खन्थाइ लिरगिरि बिथां बिरलां नार्जारि आरो खन्थाइखौ आवरायदों आं अनजालि स्वर्गियारिया। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। बेसेबां बेल दामबावगोन। आथिखालाव बयहाबो दंसै गंफा गंफा बेल। सोरबा जरखा नखर एबा राजखान्थि हानजायानो जाथों मानोबा बेल दामो। बिसोर बेल दामनायनि आन्दोआव हाबसोखोमाना थायो गोबां इसारा। आथिखाल आरो इयुननि सानथ्र'हायै सारमाव फिथाइ। बेयावनो नुजायो फोथायनाय गैयै फान्दायनाय आरो फोलानाय आरो गादबनाय फुंखा। बेल दामनायनि उनावबो सार मावथाय सोमजियाब्ला बेरखांहोनो नाजायो आखाइनि सानखांथिजों सानखोमानाय सानफुंथाय। बोथोर नायै नायै बिदिन्था लोगो हमै हमै सानखोमानाय थांखि मावफुंनो हागोन एबा हाया। दानिया बयबो बेल दामो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।